खुलुमबाय। दिनै 23 एप्रिल 2024 मंगलबार। जोबथे सालनि सिङाव मोननै हान्जानि गेजेराव गिथाव बाथाव बुदलायनाय जाथाय जादों। पान्जाबनि सांगरुराव जेल सिङाव मोननै ग्रुपनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बुदलायनाय जानायाव सानै सुबुङा थैदों आरो गुबुन सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय हर्ष आरो धर्मेंद्र। गुबुन जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय गंगादीप सिंह आरो मोहम्मद शेवाज। मोननै ग्रुपनि गेजेराव बुदलायनाय जानायाव गोबौ हाथियारबो बाहायदोंमोन। मणिपुराव आसाम राइफलनि सासे जवानखौ आसाम राइफलनि हेड क्वार्टार सिङाव चुराचान्दपुराव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय जवाननि मुङा जाबाय गपाल विश्वकर्मा, 47 बोसोर बैसोनि। गपाल विश्वकर्माया गहपुरनि थागिबि आरो बिनि गोथैसुआव गुलि नांनाय थै गोजामोन। नाथाय गपाल विश्वकर्माया माबोरै थैखो, ना सोरबासो गावथारखो, ना हारसिंसो गावखौ बुथारखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय फरायसालियाव फख्रियाव बिसनि मुलि होनानै गोबां नाफोरखौ सिनाय मोनै दुथांफोरा बुथारना गालांदों। थैनाय नाफोरा गोबां लाख रांनि जागोन। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। क'क्राझारनि सासे पुलिसखौ गलाघाटआव हाखराव थैना थानायाव बोखांदों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय रानाबीर सरेन। रानाबीर सरेना क'क्राझारनिफ्राय इलेक्सन डिउटिनि थाखाय गलाघाटआव थांदोंमोन आरो इलेक्सन डिउटिखौ मावगासिनो दंमोन। नाथाय रानाया हरखाबै बिदि बोरै थैना थाखो, ना सोरबासो बुथारखो, ना हारसिंसो थैखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खोला सिमला बागाननि थागिबि बिहुला बसुमतारिनि गलानिफ्राय सिनाय मोनै दुथां सिखावफोरा हरनि समाव खाबु लानानै नोगोद 1,50,000 रांसोनि मुवा बेसादफोरखौ खावना लांदों। बेसेबांसोनि लस जाखो? मा गोमाखो? साबुन कार्टन मोनसे दङमोन, साबुनबो लांजोब्बाय। बिरि सिगारेट गासिबो लांजोबदों। गस्लाफ्राबो दङमोन। गस्ला दंमोन? गस्ला ब्लाउसआ बिदिनो दंमोन, 1 लाखनि बारा दङमोन। सोरखौबा सन्देह दं नामा? सोरबा लांदों? सन्देहथ' आं खालामनो हायाखै दासिमबो। दख'नाफोरबो दंमोन नामा? दख'नाया ओरैनो उन्दैफोरनिल' दंफैयो। लांजोब्बाय। पेप्सि माजा गिदिर गिदिर दङमोन, बेखौबो लांजोब्बाय। थाव गासिबो मोदोमनाय थाव मोदोमनायखौ लांजोबदों आरो मेथाइ खावसे लांजोबदों। मेथाइ लांदों? औ, मेथाइखौ लांजोबदों खावसे। सोरखारखौ माबा खावलायगोन नामा? नोंथाङा जे गोबां खहा जाबाय, सरकारनिफ्राय माबा मोनसे फिसाफोर अनसुंथाइ मोनफिननायनि माबाफोर खावलायनो गोसो नामा? मोनबालाय मोजां जागौमोन। दा माथो खालामनो, बिदिनो संसार जानाय बेलायाव फिसा फिसौ फोरोंनाय दङ, 2 गाहाम फिसा फोरोंनाय। दा सासे मेट्रिक पास जादों, सासे BA फरायगासिनो दं। दा बिसोरखौ माबोरै फोरोंनो आंलाय? दा साख्रि गैया बाख्रि गैया, बेजोंनो दखाननि फिसा होनानै जायोमोन आङो। बेखौनो लानानै थांबायबा आं दा मा राहा खालामनानै फोरोंबावनो फिसाखौ मालाय? सिखावफोरखौ मा बुंहरनो सानो आब'लाय? सिखावखौथ' मोनबा आङो मानिया, एसेबो हगारनायाव गैया आङो, जै मोननांगौबाथाय। आरो बोरैबा सानस्लाबनो हायो बिथांमोना लांफ्लांदोंबो जानो हागौ। बिथांमोनखौ लाबोफिननो खावलायहरगोन नामा आब'आ? जुदि बुजिस्लाबैयाव बेफोरबायदि खामानिखौ मावफ्लांदों, होफैफिनोबाथ' आङो साबायखर होगोन, जोबोर मोजाङैनो। नाथाय आंखौ खनसेल' नङा, हनै खननै जाबाय खावनानै लांनाया। खनसेयावबो लांबाय, गासिबो लांजोबदों। बै बारनायावबो गामसा गस्ला गासिबो लांना होजोब्बाय। दख'ना दखिनि लांजोबदों आरो नैबे बारावबो लांबावबाय। होफैबाथ' मोजांमोन आरो जों। दा जेखौबो मावनानै जानो हायाबा मा मावनानै फिसाखौ फोरोंबावनो? जेबो दखान सहरबो होनानै जानो रोंलाबा आरो जेबो साख्रि बाख्रि गैयाबा फिसाफोरखौ फोरोंनाय दङमोन। फिसाफोरनि मोखांखौ नायनानै थानो हायासै आं दिनै। माजों फोरोंबावनो सिन्थाजोंनो।
नेथ' नंगौ जिनिसा सैथोयैनो आंबो दङ आंनाबो दङ दखान दङ आरो दिनै बे आदैनि दखानावल' नङा माने बोसोरफ्रामबो माने मासाव अन्तत' खनसे खननै बिदि मोनफ्रोमबो दखानाव रावनिबो दखानाव माने हाबै गैला आरो दिनैहाय माने जों नैबे जिनिसखौबो नै आदैनिखौबो खालामनानै बेखौ खालामनो नागिरदों ना मादोंमोन आरो दखानखौ बेखौथ' खुलिनो हायाखिसै दाग दं दाबो माबायाव बे दरवाजायाव बे दाग दं एरखानानै बे गानाय दङ बेनिफ्राय बेखौ हायिनि थाखाय बाव माबाफोर ना बेखौ मावखांनानै बेखौबो मावनो नागिरखादोंमोन बेखौ जों हमनो हाला आरो दा जोङो दाउट खालामथावथावबो जोंहा सन्देह जनाव जोंबो बुंनो हाया मावनायाबा सोर मावदों सोर मावाखै दा ओंखायनो आङो बुंनांगौ खुब दुखुनि बाथ्रा दिनै बे आदैनि नङा आंनावबो 6-7 बारसो जाबाय आरो नैबे दखानाव नैबे सोनाबथिंजाय देबेननि दङ बे देबेनावबो बेहाबो 6-7 बार जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।